नब कुमार सरनियानि सार्टिफिकेटआ आवगायाव बर' कसारिमोन। बे बर' कसारि लायाबालानो दा आरो बियो बेखौ राभा होननानै लाफिनबावदोंमोन। बे राभा होननानै लाफिनबावनायाव दिनैनि बिथोराव खबर होगोन होननानै मैया जोंनि रिटार्निं अफिसार सारा बुंदों जे बेखौ नलबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय जों कनफार्मेसन लागोन। खिन्थु कनफार्माव फैबाय दिनै जों स्पिकिं अर्डारखौ मोनबाय। बिनि माबाया भुवा आरो बे माने बेखौ डिसिआ इस्यु खालामाखै, बेखौ खालामाखै होनना बुंहरबाय। ओंखायनो बियो बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय आरो बे दा गेलेनो मोनला। बे फाइनाल। नाथाय बेनि सोलायैबो जे गोबां ट्राइबेल सुबुंफोरा दिनै बेयाव जोङो नमिनेसन एक्सेप्ट जानायखौ जों नुनो मोननाय जादों। बेनो बिनि सोलायै आरो दा जोङो नाङै जों नांनानै बेखौनो जों देरहानानै मोननानै जों जास्टिसखौ मोनबाय होननानै जों बिराद खुसि जादोंमोन। खिन्थु दिनै बे एखेयानो फैदों। जों बेखौनो सान्दा खालामबाय थाखादोंमोन। ओंखायनो दा नैबे अनलाइन प्रसेसजों बिसोरो दा फुराना सार्टिफिकेटखौनो दा गोदानै इस्यु खालामना लाफिनदों। सोरनाबाथ' फुरायनानै दं, बेखौ जों मोना होननानै जों अबजेक्सनबो होबाय थाखादोंमोन। खिन्थु दिनै रिटार्निं अफिसारा गावनि पावारा बिसिंखिनिल' जे जायहा सार्टिफिकेट देखायबाय बिनि सार्टिफिकेटआ भेलिड ना इनभेलिड आं बेखौ जेबो खालामनो हाया। गथिखे सार्टिफिकेट होदों बियो बिसोरना भेलिड आरो बिसोरो दा गेलेनो मोनगोन। बिसोर नमिनेसन होबायबा बिसोर गेलेनो मोनगोन। बिसोरखौ उननि बेलायाव नोंसोर मा आयेनजों मा बेब'स्था लायो बे नोंसोरनि खोथा ओरैबायदि होनबाय। दा बेनो दा बिसोर दा बेहायनो गेलेनोसिगोन। दा जोंना दुखुआ बेनो जों जायनि थाखाय नांदोंमोन, जायनि थाखाय बिसोर गेलेनो मोनलामोन। जों बार अबजेक्सन होदों। मैया आं हारसिङैनो ओमफ्राय जोंनि आदा बाहेरानिफ्राय जानानैबाबो बे माने पाब्लिक लिस्ट जानानैबाबो भटार्स जानानैबाबो आदाया होदों आरो आं केन्डिडेट हिसाबै आं होदों जे बे 6 जना 7 जन सासे पेगुखौ लानानै ललित पेगुआ ट्राइबेल जानो हागौ, खिन्थु बाहेरानिफ्राय फैनाय बियो। थेवबो बे बाहेरानिफ्राय गेलेफैनो मोना। जोंनि बे अट'नमास काउन्सिल बा 6 सिडुलाव गेलेनो मोनामोन। थेवबो जों बेखौ अबजेक्सन होदों। खिन्थु बेहाय बेखौबो होनबावबाय मा अट'नमास काउन्सिल होननानै बावहाय माबायाव मेनसन गैया। मेनसन गैयि होननि थाखाय जोंनि सिभिल इलेक्सन कमिसननि बे गाइडलाइनाव गैया होननायखाय दा बेखौबो आंहा जेबो जुरिसडिक्सन गैया बिनि फारसे होननायखाय जों दा बेखौ मानिनानै लानांबाय। दा बेबो गेलेनो मोनगोन। दा बे 6 जन आरो बेजों 7 जन गेलेनो मोनगोन। बे जिहेतु नंखाय एसटि सार्टिफिकेटनि गेजेरजों 10 बोसोर दखल खालामबाय, दा दिनै बिथांनिया केन्सेल जाफैबाय, बिथांनि रिजेक्ट जाफैबाय। बेनि सायाव मा बिजिरनायखौ लुबैगोन नोंथाङा? बिनि सायाव रिजेक्ट जाबाय माने जों दा जों खुसि बिनि सायाव रिजेक्ट जाखानांगौमोन, आवगायावनो जानांगौमोन। खिन्थु दिनैसो बे नमिनेसनाव जों बेखौनो लादोंमोन जे जोंथ' माबायाव स्पिकिं अर्डार जे माने एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव जों देरहाबाय, बिसोर अर्डार होबाय। बेखौ बेसेबां गोबावनि उनाव 10 बोसोरनि उनाव बिनि उनाव हाइकर्टआबो होबावबाय जोंखौ। हाइकर्टआबो जुडिसियेल प्रसेसनिफ्राय बिसोरबो बे नङा होननानै बेखौसो डिक्लेयार खालामबाय। नैबेखौनो गिबावदोंमोन जोंथ' थिगासे बेखौ बिनि सार्टिफिकेट इनभेलिड जाबाय, खिन्थु एक्सना बहा जागोन, खामानिखौ बहा बाहायो, बे बाहायनो मोनैखौ जों होबथानो हाबासो जों खामानि जागोन। होमबा बे माबे पलिटिकेल नैबे इलेक्सनाव बे इलेक्सननि थाखाय जायनि थाखाय जोङो इलेक्सन गेलेनो गोसो गैयामोन। इलेक्सन गेलेया जोङो दाबो जों इलेक्सन गेलेया। खिन्थु जों नांदोंमोन बेनो जे जोङो बेखौ होबथानो हाथारनांगौ। दा जों होनबाय आङो दाख्लै 16 थारिख जाबाय, जोंहा 12 थारिखआव अर्डार होदों, 19 थारिखआव जोबो। 12 थारिखनिफ्राय अफिस कर्ट बन्द नालाय दाना 16 थारिखआव जोंना माखासे माबाफ्रा पार्टिफ्रा होफैबाय। होमबासो जों सानबाय दाथ' भाइ रावबो होबथारा गैया, बेथ' बारग'लांगोन। होमबा जोंनि बे कर्टआव नांनाय, जोंनि बे स्पिकिं अर्डार जों माबा मोननाय मोननाय जों देरहानाय बे बहाबा थानो बिसोर गेलेबावनानै देरहालाङोबाथ' बिसोरनि स्क्रुटिनिया बिदि एक्सेप्ट जायोबाथ' जों दैयाव थांगोन। होमबासो आं 16 थारिखआव जायहा मानसिया नमिनेसन होफैदों बे समावसो आङो माबाखौ बख'दों, नमिनेसन फाइलखौ बख'दों। उफाय गैला जों फाय नाङाब्ला आदाखौ होनबाय जोङो उफाय गैला, जोङो बेखौ इलेक्सनखौ जों स्टेन्ड खालामाब्ला साननैनि बिथोराव 16 थारिखआव 17, 18 थारिखआवल' कर्ट खुलिदों। बेवहायल' आं एफिडेभिट खालामनो हाबाय। 19 थारिखआव जों जमा होबाय। सानथाम टाइम दं। खुनु बेला बिदि सानथामजों बेबायदि डकुमेन्ट बुथुमनानै बेबायदि खालामनो हानो जों ओरैबायदि सान हर खालामदों। हराव आं उकिलखौबो हरावनो लिरहोदों। बे समावसो जों दा बेजों आरो दिनै जों अबजेक्सन मैया आं हारसिं अबजेक्सन होदों। बे अबजेक्सना आंनियाल' रेकर्डेड मानोना सासे जाय केन्डिडेट बेल' अबजेक्सन होनो हायो। बाहाय माने बाहेरानि आउटसाइड जेबो बुंनो मोना। बाहाय माने आरो बाहाय आर'आ सुप्रिम पावार बेहानो बे प्रेसिडेन्ट रुल बाहायनो हायो। दा मैया रावबो बुंनो हायाखिसै, जों होबाय। ओमफ्राय जोंनि जेखौ जोङो अबजेक्सन होदों बे अबजेक्सनखौ नोंनि अबजेक्सनखौ लानाय जाबाय। खिन्थु बे अबजेक्सना नोंनि उनावबाबो खामानियाव सोलिगोन। दिनै आं दाननो हाया जानो हागौ, खिन्थु बे नोंनि अबजेक्सना नों इयुनाव सोलिगोन, कयेक मान्थसनि उनाव सोलिगोन, बा नोंसोर जेला प्रसेस खालाम बे अबजेक्सना सोलिगोन। मानो होनबा दा होखाबाय नालाय बे मानसिखौ जोङो इलेक्सननि आवगाय नमिनेसननि आवगायनो अबजेक्सन खालामखादों। नमिनेसनाव बेखौ अबजेक्सन होखादों। बेबायदि खुनु बेला खालामाखै। मैया जोंनि लिडारफोरबो दंमोन, रावबो अबजेक्सन होआखिसै। होनफानांगौमोनल' जे आङो आइ हेभ अलस' अबजेक्सन होनफायोबानो बे थावमोन। खिन्थु बिसोरना रेकर्ड जानानै थाहैगौमोन होनबा, खिन्थु बे रेकर्डआ बिस्रा गैया। बेखौ जोङो इलेक्सन गेलेनो थाखायबा आंहा भट मोननाय नङा, गुबुननिफ्राय भट मोननाय नङा, बेखौ जों गियाखै। जोंना इयुन फिउचारखौसो नांदों। जों इलेक्सन गेलेनो थाखाय नङा।
जों इलेक्सन गेलेनो मोनब्ला जोंबो बिदि माबा खालामगौमोन खिन्थु जों इलेक्सन गेलेया जायनि थाखाय जोङो बे जिनिसखौ जोङो नांदों आरो बे जिनिसखौ जों खालामनानै जों मैया बिराद फाइट खालामदों आरो दा जोंना रेकर्ड दा जोङो आरो बे बाखिफ्रा गेलेनो मोनबाय बे गेलेनो मोननायाव दा जोंनि लिडारफ्रा सानदों जे बे गेलेनो मोननायाव जोंथ' होबथानो हायाखिसै गाबोन जुदि बिसोर देरहालाङोब्ला बिसोर देरहालाङो गुबुन नन एसटि मानसिफोर देरहालाङोब्ला गाबोन जों बे देरहालांनायनि उनाव जों बिसोरबो दाननो हानाया बे 10 बोसोरबो नाङै 5 बोसोर थांगोन 5 बोसोर जोबखांनायनि उनावसो जोङो जास्टिस मोनबाय मोना बिदिनो थांगोन दा जों बैबायदि नांनाय खस्थ'खौ जों मिथिगौ ओंखायनो दा जोङो बाहाय होबथानाया बे जोंनिल' नङा बेखौ बयबो नांनानै खालामहैयाब्ला बे इलेक्सनाव जुदि सोरबा देरहालांबावगोन जोंहा बे खोथा बेखौनो सानो मानो होनबा बिसोर दा 6 जनाव दङ सोरबा सासेखौ बिसोर 6 जन गेलेया बिसोर सासे जय गथिखे आं खावलाय जोंनिखौ मोनसेल' खालाम मोनसेल' गेले मोनसेल' ज' जा नङाब्ला बिसोरजों हाखाया मानो होनबा सानदों नामा बिसोर बुरजा गेलेगोन भरा डिभाइड जागोन न' बे जाया बिसोर सासेल' लास्टआव सासेल' गेलेहैगोन ओमफ्राय बिसोरो बे सासे देरहाहैगोन होमबा बिनि दायित्वआ सोरनाव जोंनिया सोरबा सासेखौ खालाम नङाब्ला बे जोंहा गिदिर लस दं